गिबियावनो UPPLनि जेनाखि मिरु आफादनि मानगोनां आफादगिरि जोंनि प्रमद बर' सार बिटिआरनि CM सारनिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोदों आरो UPPL दोलोनिनो जोनोमगिरि जोंहा आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म सार आरो जोंनि रायजो सभानि MP मानगोनां रोनगोरा नार्जारि सार आरो UPPL दोलोनि सेन्ट्रेलनि जेनेरेल सेक्रेटारि राजु कुमार नार्जारि बिथां आरो जेनेरेल सेक्रेटारि सासेबाव अर्गानाइजेसन माधब सेत्री बिथांनो आङो गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिग्रोदों आरोबाव UPPL इयुथ विंसनि प्रेसिडेन्ट बिथांनोबो आङो गाहाम हामलायनाय जासिदों जेनाखि आंनि सायाव फोथायनायखौ लाखिनानै UPPL इयुथ विंसनि जेनाखि जेनेरेल सेक्रेटारि एडमिनिस्ट्रेसननि जेनाखि दायित्वखौ होबाय बेखौ आङो गोसो गोथारै पार्टिनि सार्थनि थाखाय हाइ कामान्डनि जेनाखि बिथोन बेफोरखौ मानिनानै मावलांनो थाखाय आङो थागथियारि फैबाय थानाय समाव UPPL दोलोखौ लाइमोन गांखंखौ बोरैहाय स्ट्रंसिन खालामनांगौ बोरैहाय स्ट्रेटेजिकेलि जोङो खामानि मावलांनांगौ बिनि थाखाय खामानि मावलांनो थाखाय थागथियारि दङ गिबियावनो UPPLनि जेनाखि मिरु आफादनि मानगोनां आफादगिरि जोंनि प्रमद बर' सार बिटिआरनि CM सारनिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोदों आरो UPPL दोलोनिनो जोनोमगिरि जोंहा आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म सार आरो जोंनि रायजो सभानि MP मानगोनां रोनगोरा नार्जारि सार आरो UPPL दोलोनि सेन्ट्रेलनि जेनेरेल सेक्रेटारि राजु कुमार नार्जारि बिथां आरो जेनेरेल सेक्रेटारि सासेबाव अर्गानाइजेसन माधब सेत्री बिथांनो आङो गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिग्रोदों आरोबाव UPPL इयुथ विंसनि प्रेसिडेन्ट बिथांनोबो आङो गाहाम हामलायनाय जासिदों जेनाखि आंनि सायाव फोथायनायखौ लाखिनानै UPPL इयुथ विंसनि जेनाखि जेनेरेल सेक्रेटारि एडमिनिस्ट्रेसननि जेनाखि दायित्वखौ होबाय बेखौ आङो गोसो गोथारै पार्टिनि सार्थनि थाखाय हाइ कामान्डनि जेनाखि बिथोन बेफोरखौ मानिनानै मावलांनो थाखाय आङो थागथियारि फैबाय थानाय समाव UPPL दोलोखौ लाइमोन गांखंखौ बोरैहाय स्ट्रंसिन खालामनांगौ बोरैहाय स्ट्रेटेजिकेलि जोङो खामानि मावलांनांगौ बिनि थाखाय खामानि मावलांनो थाखाय थागथियारि दङ नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंक टेट बायदि सरखारि साख्रि मावनो गोसो दं नामा एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं SSC आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं SSC आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ CHSL का प्री क्लियर हुआ फिर IPS PO का मेरा प्री क्लियर हुआ है और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ क'क्राझार सहरनि RNB रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ IBT कचिं इनस्टिट्यूटआ IBT कचिं इनस्टिट्यूटआव बेंकिं SSC रेलवेज डिफेन्स टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ आं नाजानाय मेथ्सफोराव उइकफोर आयदा बाहायनाया एसे गोख्रों जाबाय आरो बाहाय CA क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय बहाबा मा जानाय जिउ मा जानाय बेखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जोबोद खाथियाव मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत IBT कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन जेरै लो कोर्स फीस स्पेशली डेली कारेन्ट अफेयर्स क्लासेस लाइफ टाइम मेंबरशिप कार्ड
weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session. बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा IBT Coaching Institute आव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलोंनो हागोन।